ऐसा करता है, ऐसा विवोश ये सब करता है. Kiki mas पैसे Ceng mas पैसे Kek dari belakse बै गोजाखौबो दुखुदो ओरैनो 18,000 दरमा लादों नोङो हा बेफोरखौ मावनो नङाबा खुलुमबाय नमस्कार वेलकाम बैक टू माय YouTube चैनल उस बॉक्स ओमफ्राय दिनैनि भिडिअ मा जागोन ना हमनाय आरो मोसौ लायनाय दायो जोङो फार्स्टआव मोसौ लायगोन बिनि उनाव बाजै हामफे मोनदों ना हमगोन नायदोंबा स्टार्ट स' दायो आङो माबा आदर्शआव दंफैखायो इयावनो फैखाबाय आरो ना दिमुला आंखो माने दाहोना लाबाय एक्चुअली बिसा माने दिमुआ मोननै मोनथाम चेनेल दङ ना माने भिडिअ बानाय प्रब्लेम जायो बेनिखायनो दाहोना आं फैबाय आरो ना ओमफ्राय नै बेबायदिनो दायो थांनांसिगोन आरो उपाय गैया दरमाया बेसेबां दंमोनलाय मासाव बिनिया आंनिया बारा नङा माबाल' होयो 18,000 माने इउटुबाव बियो इउटुबनिखौ माने 2% होयो आरो ना 18,000 दरमा लानानैसो नै आरनाय लानानैसो दुखुबावो सोरखौबा नुफेरो ना आरनाय लानानै मोसौ दुखुनाय माने स्टेन्डार्ड दाहोना आरोना बियो बेखौ दुखुदो आंबो हिन्जाव लानो लुबैना ओमफ्राय माबा फैसा मोना इउटुबनिफ्रायबो गावसाबो सापर्ट खालामाबा ओंखायनो फैसा मोना ना ओंखायनो दाहोना लाबा खमसे खम 18,000 धेमालि सानदो दाहोना नांला एबार माबासो नांगौ मा होनोमोनलाय हिन्जावसाखौ औ रुवाथि नांगौबा फैबानो जाबाय सिगानाव एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं हर दायो लांसिगोन बै गोजाखौबो दुखुदो ओरैनो 18,000 दरमा लादों नोङो हा बेफोरखौ मावनो नङाबा माबा गोरोन्थि जाबा निमाहा होदो दिमु आंखौ खामानियाव बर'द थांनाङा दे जागोन दे रुवाथि सासे नांबावगौ आरो ना दा सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन बेसेबां आंनिसाय एसे खम जागोन आं दरमाया दरमाखौ बिदिनो होनसै नायनानै ना औ एसे साइज बा 18,000 एसे साइज कम बा 15,000 एसे 20,000 समझ रहे हो आप समझ रहे हो बोनानै लाना खारजागोन माथो नों मोसौजों नै बेखौ नुबाय बियो बे मा बुस्थु नै लोगोफोर बे सुमफ्राम होना बेखौ जोङो सफारिसो होनना बुङो सफारिखौ एक्चुअली माबाखौसो होनना बुङो गय फिथाइखौसो सफारि होनना बुङो चुप्पारि होनना बुङो हिन्दीआव खिन्थु जों बेखौ सुमफ्राम बेखौ ओरै माबाबाय नोंखौ ओरैजाय ऐसा करता है ऐसा विवोश ये सब करता है जोङो मोसौखौ लाबोनानै खाखांनायनि उनाव जोङो नै ना हमनो फैलायबाय आरोबाव दै होनखादोंना ओमफ्राय नै हेलिनाया माबायदि गानदो आब' हेलिना आब' जोंनि बियो हेलिना लाइट मिथिबायना रायजोफोर दायो जों ना हमनोसै नायबाय थादो ओमफ्राय जि गाजाखा बोरै नायनो मोनबाय प्लेखौनो होआखै ओमफ्राय आं लाफिननो गोनां जादों नै साइस ना ओमफ्राय मोनबाय नायनो साम' मादे बिराद बुरजा मोनदोंनो जाख'नो हालाय नै बा नंखागौ बेबादि हाबफैमोन देलाय ना हमलाय ना दे ना मोनोबा नोङो दे नै आजिखालि बिराद आराम नै इथिंलाय मोसौ गैला मोसौ जाबा गैला इजि जाबाय इजिसिन जाबाय नायलाय ना बोथिया नङालै नङा बिदिनो गामसा होनो मानो गाननो रोङा नुथारदां जोंहा जायगायाव सोरबा गामसा गानो ओइ आं बेखौ होनखादों दैमुखौ आं दैमु होनखादों बे गोजाम मोनबाय ना नङा नास्राय नाबावसो नोखै सोलागोन न' बेयाव दोनबाय नाखौनो दा मोनाखै आं नामासो मोनबावसो बा मालाय नोंखौबोथ' आंखौ सोंबावलायो मा जोंख्लाबनो गाननो फैनानै गावनासो जोंख्लाबसिनो नुबा गस्लाया माने दख'नाखौ गोजाम गानना दंमोन ओमफ्राय ना हमफैबाय नालाय ओंखायनो गोदान फैबाय नोंहा नुदो जेरै खालायफोरनो दे खालायफोरनो फैनोबा फैन एम्बु बायदिसो नुयो नाखौनो बारलि बाजि होनसै दै होयो नाखौ जिरागाजों हाब्रु नारनो नागिरदोंमोन
nih sudah sama kamu lagi silenya om dua tahun teliang direct na naik nih seru bina dong nih Dekra Ile na bocia. bicara kali naste abon lagi sih balik kita akan berangkat bisa bang kom tak ada lagi क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला ओवर एक्टिंग की औलाद sudah siapa kalam deh baik sih deh Siapa kalang? Iya, akhirnya lah deh. Jadi kayak begini hana bocah. Nah, bukan masih belum deh. Aduh. Ini mana? Gimana tuh? देख दी मजा गन ना magur mun marse boy man kudu nung mar kuse mas gudor ko bayar ni magur tung marse hin lede Magur mun gasli. nih nih Lu juga. naya nih Kamu. Ini nafsu. Are. Ini